चिराङाव बज्र गावनायजों खमैबो 2-3 फुटनि गोथौ हाखर खुरदों। लोगोसे गोबां थालिर बिफां आरो गय बिफांफोराबो बज्र नांना बायग्रबजोबो आरो रानज्रिंलाङो। न'आव बोनानै लाबोनाय मोब्लिब बेन्दोंफोरा थबस्र' खामस'जोबो। मोब्लिब बर्ड, खारथक आरो बल्बफोरा बाहायजाथावै थेर-बेथेर जाजोबो। जाथायजों रावनिबो जिउ खहा जायाखै। चिरां जिल्ला रुनिकाटा फरेस्ट रेन्जनि सिङाव थानाय भारत-भुटान सिमना सान्तिपुर हालामनि 1 नं सामुरिसा गामियाव थांनाय मोनानि 10:30 रिंगासोआव अखा हायालासिनो मिथिंगायारि जाथाय एबा हरखाबै बज्र गावनाया सुबुं माहारिनि गेजेराव मोनसे गिख्रंथाव थासारि सोमजिहोदों। आं बे माबानाय ओरैनोबो गिंदों बेबो गिंदों बैबो गिंदों बेखौ खेंखाया बे गेजेरनिखौनो बे गया बिजौआ सिमब्रे ओंखारदों हनै बे रानजोबखानाय सिनदां ने राननोसैलै बै माबाया Được, nước đây cái gì đây?